मिथि नार्जारिनि सायाव गोबां मानसिफ्रानो भिडिअ बानायगासिनो दङ। दाखालिबो मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरोबाव मैयानिफ्राय गोबां भिडिअ बानायगासिनो दङ। दा बेनि सायावबो जों खोथा सावरायगोन। आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया हाब मा बुस्थु बेलाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनथाम मोनब्रैसो बाथ्रा बा टपिक लाना फैदों। गिबि टपिकआनो जाहैबाय मोनसे दुखुनांथाव आरो गिथाव बाथौ जाथाय। बुरलुंबुथुर दैमा गेजेराव गंसे नावा जाय नावजों 134 मानसिफोरखौ लांगासिनो दंमोन बा 134 जन बा 134 जन मानसिफोरखौ लांगासिनो दंमोन, बे नावा दैमा गेजेराव गोमादों। बे समाव एसडिआरएफनि हान्जाया नागिरनाय खामानिखौ खालामगासिनो दङ। बे नावाव 134 मानसिफोरजों लोगोसे 32 टा बाइक दंमोन आरो गोबां मुवा बेसादफोरबो दंमोन, नाथाय लामा ससेयाव बा दैमा गेजेराव गोमादों। बेखौ लानानै गोबां न'खरनि मानसिफोरा हालाय हाफाय जागासिनो दङ आरो बे खौरांखौ मैयाहाय फोसावनाय जादों। आं दिनै बेखौ फोसावनाय जाबाय। अब्ला जों दा सावरायगोन धेमाजियाव मोनसे मिनिथावथावबो आरो दुखुनांथावबो। बे खौराङानो जाहैदों सासे बिजनेसमेन, मुंदांखा बिजनेसमेन। जानला मोनला बिजनेसमेनफ्राथ' लाइसेन्स गोनां पिस्तल मोना। बे बिजनेसमेननि मुङानो जाबाय सदागर बरुवा। बे सदागर बरुवानाव लाइसेन्सनि पिस्तल दंमोन आरो गोलाव सम बे पिस्तलखौ बिथाङा फोसाबाखैमोन बा साफा खालामाखैमोन। बेनिखायनो बिथाङा आलमिरानिफ्राय बहननानै पिस्तलखौ साफा खालामगासिनो दंमोन। बेनो ट्रिगारा बोरैबा नांफ्लांनानै गावखौनो गावनो गावफ्लांना लादों। माने गुलिया नांबाय गावनियावनो, ओमफ्राय गावनो थैबाय। थैनाय फालांगिरिनि मुङानो जाबाय सदागर बरुवा। सदागर बरुवाया लाइसेन्सनि पिस्तलखौ ओरैनो मोनाखैमोन, मानोना बिथाङा गोबां माहाजोनमोन आरो फालांगिरि महरै बिथाङा एसे मुंदांखामोन। दा बेनिखायनो मानसिफ्रा बेखौ दुखु मोनदों आरो गोबाङानो बेखौ मिन्दों। मानो मिन्दों होनना बुङोब्लाथाय गावनो साफा खालामगासिनो दंमोन पिस्तलखौ आरो गावनावनो गुलिया नांदों। दा बेनो बे मोनसे जालायबाय। आरो लोगोसे मैयाहाय मोनानि 9 रिंगासो समाव इउपिएल हानजानिफ्राय गोबां बमा गावदों। मानि थाखाय बमा गावदों बेखौ आं खोन्थानि। बमाखौ गावदों जाहैबाय माने बिटिआर गोरोबथा बायदियै मोन 12 बिटिसिनि एमएलएफोर दंमोन ना, मोन 12 मासि दंमोन जोंनि बिटिसिआव। दा बेखौ बारनानै मोन 15 खालामबाय। आरो लोगोसे क'क्राझारनि एसटि रिजार्भखौ, लकसभा एसटि रिजार्भखौ बेखौनो दोनफिननाय जाबाय। दा बेखौ लानानै गोबां दावराव जादोंमोन सिगांहाय। दा बेखौ लानानैनो इउपिएल हानजानि मावथिफोर आरो मददगिरिफोरा रंजानानै बमा गावदों। माखासे नुथायफोर दङ, बेखौ आं देखायनोबा देखायगोन आरो जुदि मोनाबाथाय आं देखाया। अब्ला जों दा जोबथारनायाव सावरायगोन मिथि नार्जारि। मिथि नार्जारिनि भिडिअ, माखासे भिडिअ जुलि जानाय भिडिअ, बेखौ दाखालिसो गोबां मानसिफ्रा सावरायदोंमोन आरो गोबां मानसिफ्रा भिडिअ बानायदोंमोन। दा बेनि सायाव आं बाथ्रा बुंनो गोसो गैया। जायखिजाया नैबे साननैसोआव मैयानिफ्राय मोनसे भिडिअ नुदों। बे भिडिअआनो जाहैबाय मिथि नार्जारिया गावनि दाखालि बावै जुलि जानाय हौवा बेखौ गारफिनबाय होननानै मानसिफ्रा भिडिअ खालामदों। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ आं मिथिया। जायखिजाया आं बेखौ भिडिअनि गेजेराव नुदों आरो माखासे भिडिअबो दङ। बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो गोबां नुखाबो जानांगौ, बेखौ आंनिफ्राय देखायलायबाबो जेबो अरजाया। मानोना गोबां सावरायजागासिनो दङ मिथि नार्जारि एक्ट्रेसआ। आरो दाखालि बावैसो बिथाङा जुलि जादोंमोन, नाथाय बिदि जादों। बे मोनसे दुखुनांथाव जाथाय। दा बिथाङाबो जानो जायाखै जानांगौ। माखासे मानसिफोरनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय जाखायो आरो जायफोरा मानसि बिथाङा दायफोरखौ मावफ्लांखायो। दा जियानो जादोला, दा बिथांमोननि बाथ्रा, बिथांमोना मा होनबावनो आरो लोगोफोर, नोंथांमोना मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। आरो बेनि सायाव आंल' नङा, गोबां इउटिउबारफ्रानो भिडिअ बानायगासिनो दङ, बानायखादोंआनो आरोना। ओमफ्राय आं जास्ट बेखौ आपडेट होफाना होबाय, मानोना गोबां सावरायजागासिनो दङ। दा आं बेहाय रावखौबो गाज्रि होनना बुंनो साना। बिथां मिथि नार्जारिखौबो आं गाज्रि होनना साना आरो बिथांनि फिसाय दाखालि बावै जुलि जानाय बेखौबो आं गाज्रि होनना साना। दा जियानो जादोला बेफोर जाबाय गासिबो गसाइनि माया। दा नोंथांमोना मोनसे बुंनो सानोबाथाय खोन्थाहरदो। आं गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि। आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सैथोखौ बुंदों, खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो। फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कर्ट मेरेज खालामनो लांबाय। आं खालामथ'ला आंबो खालामबायबो, खिन्थु अखानायैनो बे कर्ट मेरेजआव विथ्र' जादों। बे कर्ट मेरेजआ जायाखिसैनो। बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला। सानथामनि थाखायमोन आरो, नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै। ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समावबो सिनथाम जादों आं। ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव हरसिगोन नालाय, नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसखि होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो। ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो, आं हायाबाबो। मिथिं लेंनानै आंखौ ओरैबायदि हारसिङै खस्थ' खालामबाय। बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय, न' सिङाव हाबनो होला।
बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदो नों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाजोब्बाय भुल जाबाय आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय आं थांफिननो हाला